उनाव नाहरोब्ला नोंथांमोना नुगोन फ्रि फ्रि अखा हागासिनो दङ। फ्रि फ्रि अखा हानायजों जोमैनि दाखि फबनायजों सोमखोर हाजोआव बिराद समायना नुहरदों। नोंथांमोना केमेरायाव नायनानै एसेबां समायना नुवाखै आङो मोनथिगौ, नाथाय रियेलाव आङो आंनि मेगनजों नाहरनानै आङो नुदों बिराद समायना जोमैनि दाखिनाय, हाजोनि मोज्लिज्लि महरखौ नुहुरनानै। दा आङो फंनैसो बाथ्रा बुंदेरनो सानबाय मटिभेसन हिसाबै बयखौबो। नोंथाङा फेल जानो हागौ, नाथाय डन्ट कुइट ना। इउ फेल नो प्रब्लेम बाट डन्ट कुइट। नोंथाङा नागारनो नाङा। फेल जानाया फेइलार इज पार्ट अफ साक्सेस ना, साक्सेस जानायनि मोनसे पार्टसो। बेनि थाखाय नोंथाङा खेबसे फेल जानायाव, खेबनै फेल जानायाव, खनथाम फेल जानायाव डु नट कुइट ना, जोङो नागारनो नाङा। जेब्लायबो जोङो बेखौ पेशन लानानै जोङो मावथाबबाय थायोब्ला जोङो माब्लाबाबो रावबो हमथानो थाखाय हाया। नोंथाङा सानसे साक्सेस जाहैथारगोन लोगोफोर, जाहैगोन। I believe you should believe it. नोंथाङा साक्सेस जागोन लोगोफोर, साक्सेस जाथारगोन। बै हाजोनि समायना महरानो नोंथांनो फोरमायो